बयखौबो बरायहरनाय जाबाय। केमेरानि सिगाङाव फैथाय लाजिनानै बुंनोनो मा बुंगोन जायो। फार्स्ट टाइम ब्लग आरोना बेखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय। दिनै आं मा सङो बेखौनो नायसोबलांदो आरोना नोंथांमोनहा। मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो। आं खोन्थाबाय थाला नोंसोरो नायलांदो आरोना मा ओंख्रि सङो आं दिनैहाय। सुनानै लाखाजोब्बाय ओमफ्रायो पियास हानसै। ओमफ्रायो दा हानांसिगौल' सुनानै लाजोबखाबाय। टमेट'खौबो बिदि माबा गारखाबाय आरोना बिदिबा थाब मोनो। ओमफ्राय बानलु सामब्राम हानोसै। बेदराबो सुखानानै लाबाय। आलु मोनसे होगोन ओमफ्राय मोनसेल'थार आलुआ माने मोनसे फिसासोआनो। फेसाबो बोरैबासो। Saja amai sudah nggak sabi durame di ban mana aku di ban tomato hana saya bahai seperti bumbu गेसाव संदोंमोन एबार ओंखाम जानोसै माइरंखौ सुखाना लाखाबाय आं दोनब्र'नानै बावलाबायोहाय एबार मोनबाय थानोसै ओंखामा। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।